Same to same color. Dia bilang karena nih sandal ada butterfly. Tuh sebenarnya haba horny ini saya tak cari mana itu. Sebenarnya aktrisnya. Atur. Marau pun dia. Masa traffic. Good morning लोगोफोर नै मामिनो मालाय बेरे फुंजानि सांं नायनि बेरे फुंजानि गिफ्ट होफैबाय नै खाथिनि बिबौ जानाय आरोना दादा सासेया नायनि दै सना मानसि दे गस्लाखौ नायनि दै गरम दिननि गस्ला बेयाव माने गांथाम मा होनो जराथाम दङ आरोना मानो होनोबाथाय ओजों जोंहा बिजावजालियाबो टुइन्स दङ नालाय बिसोरनोबो हरखादो आरोना Mami, मोजां होनदो ने थेंक इउ होनदो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो जोंहा गावदांनि चेनेलाव बरायबाय रायजो राजा नोंथांमोन थ' माने न'आव थांनो नागिरदों आरोना गोबावनि उनाव थ' बैसागुनि माब्लाबानो थांनो गोनांमोन हायाखै माने गस्ला अर्डार सिलायै दायो जोङो थांमारनोसै आरोना थ' गावदांआ रेडि जाबाय नै थ' माबायदि नुदों आंखौबो नायना लादो हाफ पेन्टसो थांनाय जासिगोन रायजोफोर हा जागोन दे थाब फैगोन थ' जोंहा गावदांआ देलायबाय आरोना अन्थावनानो र' फन हरदो थांनो ओंखारदों इसोरा आज उन लोगों को 7 दिन के लिए विदाई देते हैं उसके बाद फिर से आएंगे नै थांनो ओंखारदों इसोरो नै गत्ताय बेदिं पुत्र लाबाय इसोरो जानाय बुस्थुबो लादो बानलुबो माबो आं नोंगो ओइ नै मा नालाय साब्रै फाइनाल लादो फाइनाल फान्थावबो लादो बिबलांबो थांनोलै दे थां बां बाय बाय ओइ माबाया बिलाइखौ लासिनो बयनिसिमबो बैसागु बोथोरनि हेपि रंजालि बैसागु लोगोफोर गाहाम हामलायनाय बावहरबाय गासैनिसिमबो बावहरबाय रायजोफोराबो बेसेबा गोबावनि उनाव दायो न'आव थांगासिनो लोगोफोर टाइम मोनाखैमोन आरोना जोङो बैसागोनि सिगां एडभान्स थांनो होननानै प्लेनिं खालामगासिनोमोन बाट जायासै खामानिनि थाखाय दायो थांगासिनो लोगोफोर ओमफ्राय डाइरेक्ट न'आव मोनहैनायसो भिडिअ लाखासिगोन ने दा लोगोफोर नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ बैसागु बोथोरनि माबोरै थाङो ओमफ्राय डाइरेक्ट न' मोनहैनासो भिडिअखौ लाखासिगोन मानो होनबा आवगायनि बायदि जालाना बिन्दास थाङो लोगोफोर मोनफैबाय आरोना हाबजेनबाय गामिखौ समायना रमायना जोंनि बे गामियाव मन्दिरा जोंनिया जाबायनो फाइनेलि हाबबाय लोगोफोर जोंहानि बिबारा माथो समायना रमायना बारनानै दङ जोंनिया एक्ट्रिसआ आथुर माराव बन गैया मानसि जाथ'वाखै सिङाव ना होमबा ओंखायनोथ' नुवाखै सिंकु भाई थ' बेनो आरोना जोंनि गोबाय गिजि देराया नै टिंफ्राबो मामर जाजोब्बाय लोगोफोर इउटुबनिफ्रायबो फैसा मोना नालाय ओरैनो बेकारावनो थाङो सिरि बटेगाया थायो बिथिं बिथाङा आगुमा बिदि खनजागासिनो सिंगौ भाई न' मोनफैबाय लोगोफोर नै पुरा थालिर थफ्ला लाबोनायफ्रा
दाखोर जाजोबखाबाय आरोना फार्स्ट टाइम बेफोरखौ बोस्रांना लाग्रोनोसै लोगोफोर बेनि उनाव न'खरनि मानसिफोरजों स्राय तो लोगोफोर जोंहानिथिं नुहुरखायो आरोना एसे बाहायलालाय फैलालाय मोसागासिनो वाह लागा लोगोफोर मैयायै जोङो मोनफैनाय बेलासि जाखादों नालाय ओमफ्राय गामियावबो फुजा दंमोननो बेहाय गासिबो न'नि मानसिफ्रा थांजोबदों रावबो गैयामोन मैया होआसै रावनोबो जेबो ओमफ्राय नैयावहाय गासिबोनि थाखाय गिफ्ट लाबोदो दाहोनोसै आरो फुङाव लोगोफोर तो लोगोफोर गासिखौबो आङो रानना लाखाजोब्बाय सोर सोरनि ओमफ्राय दायो हैनोसै आरो तो गुड मर्निं रायजो राजा नोंथांमोनखौ जोंहानि गावदांनि चेनेलाव स्रायहै बरायनाय बावहरबाय लोगोफोर मोसानायखौ नुवासै एगेन गुड मर्निं रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो जोंहानि गावदांनि चेनेलाव स्राय बरायनाय बावहरबाय रायजो राजा नोंथांमोन आं एसे इउनिक बानायदों आरोना एसे लेडि स्टाइलिशसो जाबाय खोना तो जियानो जादोला जोंहा माने आं फागो खामफाबाय बयनोबो न'खराव गांफा गिफ्ट लानानै फैदों आरोना तो जोङो बे गिफ्टखौ होग्रोनानै लानोसै ओमफ्राय माने फुं नालाय सोरबा दुगैयाखै मायाखै खुलुमजानाय नङा नोंथांमोना खुलुमनानै होनांगौ होनबाबोथ' जानाय नङा होमबा मानो होनबा बिसोर हाजावग्राफ्राबोथ' एसे माने दुगैस्रां लोबस्रां साफायैनो हाजावनो लुबैयो जे हानायखिनिखौ खुलुमसिगोन आरो जाय खुलुमजायो सोरबाबो खुलुमजायोब्ला खुलुमनानै होनोसै आरो बेनि गेजेरजोंनो न'नि मानसिफोरखौ इन्ट्र' खालामनाय जासिगोन आरोना औ रायजो राजा नोंथांमोनथ' नायलांबाय थादो लोगोफोर आङो गांफा होलांसै आरोना बाबुखौ लिंहरग्रोदो प्रिय बाबु फैनाय तो रायजो राजा नोंथांमोन बिथां खानै सिंगेल लोगोरोदो जेनेबा बाबु नै नोंनो गस्ला लाबोदों नाय बाबु नायलाय इफाय बाबु खिन्थु जानो सेंग्रा गोदोरा जोंहानि न'आव खान्दानाव नै गिदिर आरोना बिदा गिदिर जासिगोन तो बाबुनि थाखाय आङो बेखौ लाबोबाय नै मोजां दोना बाबु ओमफ्राय बियो नैखौ आबैया हरदो आबैया हरनाय न' मानसिनि आबैया हरनाय इयो नै अबे गांसेखौ साबसिन दो मिथिबाय गांनै मोनबाय नोङो दै बैसागु बोथोरनि आबैखौ थेंक इउ नरियाव थेंक इउ आबै नलबारिनि लाजिनो नोंसोर ओमफ्राय बेहेना तो बियो बिनानावनि थाखाय आरोना सेन्देलाबो एसे दाम गोसानिखौनो लाबोबाय बेफोरथ' एसे दामानो आजिखालि सोलिदों मायो बिनानावनि थाखाय आरोना नै सेन्देल आरो बाटारफ्लाइ तो जोङो हाबा हरनायनि एसे थाग-थियारि बानायदो होनाय जासिगोन सेन्देल साबायखर दे बिनि उनाव वेलकाम होनमायो दे आबुखौ मोजां दुलै गाननायखाय ओमफ्राय आं बेखौ होननानै सानदोंमोन आं आसखाय लालाले आं होननानै फैबाय सिलभार कालारनि नेल पलिस लादो बेफोरखौसो नुलागासिनो सेम कालार ओइ बाबुनिया नाय ओइ बे आं लाबोनाय इच्छा मोजां नुखादों आङो आंनो जागोन बाबा आंनो होदो ओइथ' बिबिया हरदो बिसोरनि गस्ला नङा लेडिस नङा इनिखौसो मोजां नुदो दे इलाय आबै हरनायखौबो राइडारनि मालाय राइडार जागोन नामा नों देना जिखुनु कालारानो समायसिगोन दे मानसिखौ नायनि बाबु
Sampai dah lah deh, macam kondo nanggur loh. Nih, itu ni gimana sih buat nih? Oh. Tak lebarnya. Pene, apa ini tuh gini. Sampai ya, ada ini deh. Deh, mesti mau bena? Deh, mana nak deh? Di sini. Deh, Jangan balik nih. Tadi जोंनि बाहागि दङ आरो ना बिसोरनो थांनि लगा नामा Bam. Salam dulu ya dia. Ai mà bà lắm nè, đi về cái đợt này ai lắm này khi nào có tiền giang quay. Biar bantu lah ngono. Oh ya. Ini saya. Jangan baik aja deh. Bela. Ha. Nay. Tadi लोगोफोर सानैसो सिगां नोंगुमैनि बिमायं गोमाजों होनदोंमोन जे जों बिसानाव थांगासिनो आरोना आंनि बिहाव गेजेर बिसोरनाव थांनानै फैनोसै ओमफ्राय दा जोङो थांगासिनो पुरा आटिलु ताला ओमफ्राय जाय उन्दै नुदों नालाय इसोरो टुइन्स आरोना आंनि बिजावजालिनि आरोना सोरबा आरो जोंहानि बेबिखौ सानगोन बेखायनो आङो खोन्थाखाबाय आरोना इसोर जाय बेबिखौ नुगासिनो नोंसोरो बिसोरो टुइन्स बिजावजालिनि आरोना हैलाय उनथिं दोङो मोनफैबाय दायो न' Asam nhà nào vậy? Đi về bỏ. Không có nào. Nó luôn vào con nào. Ấy à, không có là đi răng này. Tì. nó làm đang huế lắm đấy rồi Oi Aisyah. Udah siakan. Ye. benar mah udah nggak benar tak nanti ya Ibunya leh. Wah, ini malah sian dia. Lấy gì đổi chả? Sekarang favorit banget nih. Siapa favorit muncul mau jangan sulit nih jatuh. apa lo bilang sakri Tuh raja nोंथांमोन जोंनिया भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना आयंनाव माबा खालामफैबाय मानबावफैबाय फाला लाजिदो फाला थ' माने भिडिअआ बेखिनियानो थ' नोंथांमोननि सेराव बिदाय लानोसै आरोबाव थ' भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद बेनिफ्राय बेखिना उन्दै गथ'फ्रा जोंहानि नङा आरोना जोंहा गेजेर लानसो टुइन्स नालाय बिसा थ' जोंहाना बै सिगाङाव लांदों गावदाङा थ' बेखिनियानो लोगोफोर गोजोन्थों नायलांबाय थानायनि थाखाय धन्यबाद